थांनाय जुन दाननि 14 अक्ट'निफ्राय बड'लेण्ड CEM CUP 2025 नि जे गेलेनाय बियो जागायजेनदोंमोन। गासै बिटिआरनि 420 जे BCDC बे BCDCफ्राव बे गेलेनाया जादोंमोन। आरो बिनि उनाव बिटिआरनि जे 40था जे समस्ति दं बे समस्तियाव बे खेलाया जादों। बिनि उनाव डिस्ट्रिक्ट लेभेल काउन्सिल लेभेलनि जायै दायो गाबोन जोबथा बादायलायनाय जे फाइनाल मेट्स बियो जागोन। बाव गासै 3760टा टीमा बेयाव बाहागो लादोंमोन आरो बावहाय 67,000निबो बारा प्लेयार्सफ्रा बेवहाय बाहागो लादोंमोन। जे बाथ्राया गोसारै गाहाय मन्थ्रिनि अफिससिम बियो सौहैदोंमोन आरो जायनि थाखाय थांनाय मासनि जे रेडिअ'नि जे मन की बात जे प्रग्राम बे प्रग्रामाव जोंनि हादरनि मानगोनां गाहाय मन्थ्रि बिथाङा बड'लेण्ड CEM CUPनि सोमोन्दै बिथाङा गावनि बिबुंथियाव बुंदोंमोन आरो बाख्नायदों जे बिटिआर हालामाव जे बेबायदि रोखोमनि हाबाफारिखौ जे खुंगासिनो दङ काउन्सिला जोंनि लाइमोनफोरखौ आरो गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय जि बेबस्था लादों बिनि थाखाय बिटिआर सरकारखौ बिथाङा बाख्नायहरदों। दा गाबोन जि जानो गोनां जे फाइनाल मेट्स बियो जोबोद दुंब्रुद बे खेलाखौ नायनो थाखाय बयबो साखाफारा जानानै दङ। क'क्राझारनि साइ स्टेडियामाव बेलासिनि 5 रिंगानिफ्राय बे हाबाफारिया जागायगोन आरो बेवहाय गाहाय आलासि हिसाबै जोंनि आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लागोन। बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर', आसाम सरकारनि मन्थ्रि इउजि ब्रह्म आरो नन्दिता कार्लसा मन्थ्रि बिथांमोना बाहागो लागोन। बेजों लोगोसे स्पर्ट्सजों सोमोन्दो थानाय गोबां गेदेमा सुबुंफोरखौ गाबोननि जे बादायलायनाय जे जोबथा बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारियाव हांख्रायहरनाय जादों। जोंनि जेसेबां स्टेडियाम दङ नोंथांमोना नुबाय थांनाय समफ्राव जे बे स्टेडियामा जोंहा जायगायानो थोआ। थ' बेबायदि गाबोनबो जोङो आसा खालामदों बाहाय 20-25 रोजा सुबुंफ्रा बे खेलायाव बाहागो लागोन। मानोना बेलासिनि जे खेला जों नुदों जे क'क्राझाराव बेलासियाव जेसेबां खेला जादों जायगाखौनो होथ्र'लायनो हायाखै आरो गाबोन जिहेथु बावहाय क'क्राझार आरो चिरांनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। क'क्राझार जिल्लानि जानानै कचुगाव जे समस्ति बे कचुगाव समस्तिनि टीमा बेयाव बाहागो लागोन आरो चिरां जिल्लानि जानानै काजलगावनि जे समस्तिनि जे टीम बे मोननै टीमनि गेजेराव जोबथा बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारिया जागोन। बेनिखायनो मोननैबो जिहेतु नांजाबनाय जिल्लानि टीम बे हिसाबै क'क्राझार आरो चिरांनि गोबां फुटबल मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा बे गाबोननि खेलाखौ नायफैगोन। गाबोन फ्रि होनाय जादों, बाहाय टिकेटनि जेबो बेबस्था गैया, खिन्थु थाब फैयोबा मोजां मानोना जायगा मोना बा गिबि मन्थ्रि फैगोनखाय गोबां माखासे प्रट'कलनि खोथा थायो। बेनिखायनो नायगिरिफोरखौ आं खावलायनो लुबैदों बिथांमोना टाइमनि एसे सिगां फैनानै जाहाथे स्टेडियामाव गावबागाव माने मासिखौ जेन' लाफैयो बिनि थाखाय नोंथांमोननि गेजेरजों जोङो हांख्रायहरदों। बे खेलाया गुबैयै जोंनि गेजेराव गोजोन आरो खौसेथि लाबोनायनि थाखाय बे खेलाखौ होनाय जादों। जोंनि गेजेराव बिदा फंबाय सानलायनाय गुबुन गुबुन हारिफोरनि गेजेराव मोजां मोनसे सोमोन्दो जाहाथे खेलानि गेजेरजों लाबोनो हायो बेनि थाखाय बे हाबाफारिखौ खालामदों होननानै जोंनो मानगोनां बिटिआरनि चिफ बिथाङा सरकारि भाबै बेखौ फोसावदों। बोसोरफ्रोमबो बे जे हाबाफारि बे हाबाफारिया जालांगोन आरो गाबोन लोगोसेयैनो फुंनि समाव 10 रिंगानिफ्राय दुरान्ड कापनि जे ट्रफि टुर दङ बियो फैयै गाबोन क'क्राझाराव फैगोन आरो फैगौ 27 अक्ट'निफ्राय जिहेतु बे स्टेडियामावनो दुरान्ड कापनि खेलायाबो जागायसिगोन। बेनिखायनो दासान्दि क'क्राझाराव फुटबलनि मोनसे गुदुं दुंब्रुद मोनसे आबहावा बारहावा बे बारगासिनो दङ आरो गोबां रायजो राजाफ्रा बावहाय मोनफ्रोमबो खेलायाव बाहागो लादों। जेरै जोंनि बावहाय काउन्सिल लेभेलनि खेलाया दतमानि दासा फिल्डआव जादोंमोन आरो बनरगावनि साउथ आफ्लागाव जादोंमोन, सालाकाटिनि थारंगुरि फिल्डआव जादोंमोन। मोनथाम गुबुन गुबुन फिल्डआव जानानै गाबोन बेवहाय फाइनाल जाफैगोन।